दिनै 39थि बड'लेण्ड मुंख्लं सान सुजित नार्जारियाबो बे दिनावनो गोलैफानाय जाबाय मुंख्लं हिसाबै। खिन्थु बड'लेण्ड मुंख्लं जानाय हिसाबै सुजित नार्जारिया फार्स्ट बेनो। दा बे फार्स्ट ओमफ्राय आन्दलन समाव गोबां बर' जोहोलाव जोहोलावजोफ्रा गुबुन गुबुन समाव मुंख्लं जादों। दा बे मुंख्लं जानायफोरनि डेटखौ आलदा आलदा होनो हायैखाय होनायाव उसुबिदा जागोन। बेनिखायनो बे सुजित नार्जारिया जायनाखि फार्स्ट दिनावनो मुंख्लं जादों बे दिनावनो सरजाबनानै बे सुजित नार्जारि थैनाय दिनखौनो बड'लेण्ड मुंख्लं सान होननानै फालिनाय जादों। दा सुजित नार्जारिया 12 जुनाव थैनाय हिसाबै बिनि माने गुरुत्वआ सिगां बेयो मोनग्रोनाय जायो, सुजित नार्जारिखौ मख'ग्रोनाय जायो। दा सुजित नार्जारिया बियो क्लास 10आव फरायनाय हायार सेकेन्डारियाव फरायनाय सासे सेंग्रामोन, खोब अनजाथाव। ओमफ्राय मानसिया गेलेनायावबो एसे मोजांमोन। दा बेयो क'क्राझार अल्ड क'क्राझार आन्सलिक बर' फरायसा आफादजों बेबो गुवाहाटीयाव जेब्ला 12 जुनाव जर्ज फिल्डआव एबसुनि सेकेन्ड फेज अफ मुभमेन्ट जायो, बे सेकेन्ड फेज अफ मुभमेन्ट जर्ज फिल्डआव बिथाङाबो बाहागो लानो थांदों। दा बाहागो लादों। बे बाहागो लानाय समाव गोबां माने बर' फिसाफ्रा गासै 50,000 गेदारिं जादों होननानै प्रेस मिडियायाव ओंखारदों आरो बे समनि बिगेस्ट गेदारिं होननानै प्रेस मिडियायाव ओंखारदों। दा मोजाङै मोजां जोबलांबाय। खिन्थु फैफिननाय समाव बेलासि माने 4 बाजि समाव बयबो रिटार्न जादों गुवाहाटी जज फिल्डनिफ्राय। जेब्ला फैनाय समाव हयथ' गरमजों जाबजों मानसिफ्रा हयथ' गोजौआव फैदों। दा सुजित नार्जारि मोनहा गोजौआव फैदोंमोन, उखुम सायाव, मटरनि उखुम सायाव। खिन्थु जेब्ला टिउ सक सफैयो, टिउ सकआव माखासे सभिनिस्ट एसामिसफ्रा गाज्रि रोखोम एटाक खालामो, अन्थाइजों खुबैलाबायो, लावथि लानानैबो बुलाबायो। दा बे अन्थाइजों खुबैनायाव सुजित नार्जारि माने नाथांख्रियाव नाङो अन्थाइया गोगोमैनो। दा बे नांनायाव बे गोजौआवनो जखम जानानै गोग्लैयो, गोजौआवनो थायो। ओमफ्राय गोजौनिफ्राय बेखौ मानसिफ्रा बयबो गारिखौ लाखिनानै गाहायाव लाबोयो, ओमफ्राय मटर सिङाव सोनानै लाबोयो। दा बिनि जेबो माने गोब्राब बे जखमखौ नुनानै बेजों थांफानाय लोगोफ्रा अल्ड क'क्राझारनि आरो साउथ क'क्राझारनि जायनाखि स्टुडेन्टफोर बिसोर गंसे बासावनो दंमोन। दा बिसोरो इमिडियेटलि पाटासारकुसि मोनसे माने माबायाव लानानै थाङो हस्पिटालाव। दा बेयाव खिन्थु बेखौ जास्ट ओरैनो माने ड्रेसिं खालामनानै बेखौ थिनहरनाय जादों। बे माने गोब्राब जाबाय, गथिखे ट्रिटमेन्ट खालामनो हानाय नंला, नोंसोरो बेखौ बरपेटा सिभिल हस्पिटाल लांदो होननानै। दा बे हिसाबै फरायसाफ्रा जयैनो माने बेखौ बरपेटा सिभिल हस्पिटाल लाबोदों आरो बेयावबो एडमिट खालामदों। आरो बेखौ एडमिट खालामनानै अल्ड क'क्राझार आरो साउथ क'क्राझारनि फरायसाफ्रा गासिबो गारिजों फैफिनजोबो। ओमफ्राय बेजों लोगोसे सासे गारबोफादों, बिनाराम बसुमतारी होननाय गावनि माने स्कुलाव फरायहोनाय एसे लोगो, असे लोगो बियो। दा बिनाराम बसुमतारीखौ दोनबोफादों, बेनो नेदों सुजित नार्जारिखौ बरपेटा सिभिल हस्पिटालाव। दा ओमफ्राय जेब्ला सोरांसि जायो, आंनाव बे अल्ड क'क्राझारनि माखासे फरायसाफोर बे समाव दानथारु होननाय दंमोन आरोखि, दानथारु होननाय। दा राजकुमार ब्रह्ममोन, बिसोर आंनाव साब्रै थाङो। फुङाव थांनानै आंखौ फोजाहैयो। बे समाव जोंनावनो गेदारिं जाखायोमोन नालाय, गासिबो इनफरमेसना जोंनावनो फैजोबो। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनाव थानानै आन्दलन खालामदों। बे हिसाबै जोंनावनो सेन्टार बादि जानायखाय आंनाव थांनानै आंखौ फोजाहैनानै बिसोर खोन्थादों आन्दलन समावनो जे सुजित नार्जारिया खोब गाज्रि रोखोम जखम जानानै बरपेटा सिभिल हस्पिटालाव दङ, बेखौ नायनांगोन जाबाय आरोखि। आं अब्लानो लगे लगे आङो साइकेल गंसे लानानै आंबो क'क्राझार टाउनाव फैबाय। क'क्राझार टाउनाव फैनानै बे रामेश्वर ब्रह्मनि स्कुटार बेखौ लानानै साइकेलाव बेयाव दोननानै स्कुटारखौ लानानै आं थांबाय बाथिपारायाव। सुजित नार्जारिनि बिमा बिफाखौ आङो लिंहैबाय, आं बेनो खोन्थाबाय गासिबो घटनाखौ। आंजों लोगोसे क'क्राझारनि मानसिफ्राबो दंफायो, अल्ड क'क्राझार ओनसोलनि कमिटिनि मानसिफ्राबो। ओमफ्राय खोन्थानानै आं बिथांमोनखौ बिथांमोनखौ आङो माने ट्रेनसिम लाबोनाय जाबाय, धुबुरी ट्रेनसिम। बे समाव धुबुरी गारि दङ, फुङाव 5टासोआव खारो। एकमात्र बे समाव कमिउनिकेसना धुबुरी गारिल'मोन, दस्रा जेबो गैयामोन। आरो जोंहाबो बे समाव गारि घरा जेबो गैया, जोबोद आंखाल।
ओंखायनो आङो धुबुरी ट्रेनाव मानगोनां सुजित नार्जारिनि बिमा बिफाखौ थिखांनानै ओमफ्राय माखासे क'क्राझारनि आनसलिकनि फरायसाफोर माखासे थांफाबाय ओमफ्राय आङो सिकिउरिटिखौ लानानै आङो किशोर बसुमतारीखौ लानानै आङो डाइरेक्ट बरपेटायाव थांनाय जादों आरो बरपेटायाव थांनानै आं जेब्ला थाङो बे समाव 11:30 12थासो जाबायमोन आं सहैनाया बरपेटा हस्पिटालाव ओमफ्राय आं जेब्ला सहैयो बे समाव बिमाया बिराद गाबखाबाय बिरादनो ओमफ्राय आं सानबाय गैला बे थैबाय बे सुजित नार्जारिया बिदि सानबाय ओमफ्राय दसे थानानै बे जाय लोगो थाफादोंमोन बिनाराम बसुमतारी बेबो खोन्थाबाय आदालै सुजितआ गैला थैबाय आरो टाइमखौ एक्जेक्टलि बुंनो हायाखै माबे समाव थैदों दा थेवबो जोङो 12 थारिखआव जिथु फार्स्ट माने घटना जादों सुजित नार्जारिनि घटना आरो सेकेन्ड फेज मुभमेन्ट बे मुभमेन्टखौनो माने मोनसे माबाखौ लाखिनो थाखाय मेमरेबल डे बेनो गोसोखांथाव दिन हिसाबै बे 12 जुनखौनो मार्टार्स डे होननानै एबसुआ बेखौ माने फोसावनाय जादों दा सुजित नार्जारिखौ आं हजों थांनानै लाबोनो थाखाय आङो बे समनि बरपेटा जिल्लानि डिसि बिके बरदलै होननाय आं बिथांजों रायलायदों किशोरजों आंजों थांनानै रायलायनानै बिथाङा लगे लगेनो जोंखौ बुंदों जे नोंसोर माबा दारहा बायदो ओमफ्राय जि बायदो बेखौ खोबनो थाखाय ओमफ्राय पस्टमर्टेमखौ आं थाब खालामनोसै होननानै बिथाङा थाबैनो पस्टमर्टेमखौ खालामहोदों ओमफ्राय लोगोसे बिथाङा जोंनो ट्राकखौबो गावनो मेनेज खालामनो हादों सुजित नार्जारिखौ लाबोनो थाखाय ट्राकबो मेनेज खालामबाय ओमफ्राय जोङो पस्टमर्टेम थाब खालामनानै जोङो बेखौ लाबोनाय बेबस्थाखौ जों खालामबाय दा बे समाव आरोबाव सिम्बोरगाव आनसलिकनि गारि गंसे बिसोरबो माने लाखिनानै दोनजादों डिटेन खालामनानै नलबारि माने थानायाव आरोखि दा बबेयाव दंमोन बबेयाव गैया जोंथ' जेबो मिथियामोन खिन्थु बिसोरखौ लाखिदों होननानैल' जों मिथिदोंमोन बे समाव खबरा खबरि खालामो जोंहा फनबो गैया जेबो गैया दा ओंखायनो जों बे बरपेटानि डिसिखौनो जों बुंनानै डिसिया जोंनि बुंनायाव बे खबर खालामनानै बे नलबारिनिफ्राय बे माने सिम्बोरगावनि जायनाखि गारि थाबोनाय बिसोरनि गारियाबोथ' बबिमोन आरोखि बबि बे गारिखौ जों माने रिलिज खालामना हरबाय ओमफ्राय जोङो सुजित नार्जारिखौ जोङो लोगोआव जोङो लाना फैबाय 4थायावसो स्टार्ट खालामदों ओरैबायदि बारहुंखा अखा जों लोगो मोनदों माने स्कुटारजों जोङो माने बिराद लासै जों फैनांबाय खिन्थु गारिया जोंनि एडभान्स बिराद माबायाव फैबाय अथ'सो जों बुंखादोंमोन एस्कर्टखौ जाहाथे जोंखौबो नेनानै थाङो होननानै माने बिराद गिलुं बिराद गिथाव बाथाव परिबेस बे समाव दा थेवबो जोङो माने खस्थ'जों फैनाय जाबाय ओमफ्राय पातलाद'आव माने एस्कर्टखौ सोलायनाय जाबाय बरपेटा डिस्ट्रिक्टनिफ्राय एस्कर्टखौ सोलायनानै क'क्राझारनि माने पुलिस एस्कर्ट जोंनो हरफिननाय जाबाय दा बेयाव जों लोगो मोनफिनबाय ओमफ्राय जोङो पातलाद'आनिफ्राय जोङो 8थासोआव जों स्टार्ट खालामबाय जों क'क्राझाराव फ्राय न'आव सफैनायाव जोङो 11थासो जों जाफैदों आरोखि मानसिफोरा न'आव सुजित नार्जारि न'आव 11था जाफैदों ओमफ्राय हरसे बेयावनो दोनबाय ओमफ्राय अखानायै 14 थारिखआव फुङाव रेलि खालामनानै बयबो बाहागो लाबाय बड'फा उपेन्द्रनाथ फैदों फरेन बसुमतारीमोन फैदों सानसुमा कुमार बसुमतारी बालिराम बर'मोन फैदों बर'नि जेसेबां एबसुनि लिडारफोर बे समाव फैजोबदों ओमफ्राय इभेन बे समनि माने मन्त्रि रनेन्द्र नारायण बसुमतारी बिथाङाबो बाहागो लाफादों ओमफ्राय न' खाथियाव जों बेखौ सुजित नार्जारिखौ सावनाय जादों दा सुजित नार्जारि थैनायनि उनाव जोङो बिथांनि उनाव जों आरोबाव बिथांनि नामाव जोङो अनेक खेला दुला जों होदों फार्स्ट जोंनो होनाय जादों माने सुजित नार्जारिनि नामाव आनसलिक लेभेलाव खेला दुला जादों दा बेबायदि माने बेखौ जोङो सनमान होबोनाय जादों आरोखि दा बड'लेण्ड मुभमेन्टआ बे समाव जागायजेननायथार दा बड'लेण्ड मुभमेन्टखौ बोरै क्रास खालामनो बोरै बुख्रुबनो बे समाव एजिपि गभर्नमेन्टआ बिराद अयथासार गाज्रि रोखोम अयथासार जिउ खालामदों आरो एजिपि गभर्नमेन्ट समावनो मोनसे थादा केस होननाय बेखौ जाबसिननो हादों जोंनाव थादा TADA टेररिस्ट एन्ड डिस्ट्राक्टिभ एक्ट माने एक्ट होननाय बे आयेनखौ होदों आरो बे आयेनजों खुनु रावबो माने बेल मोना गवा बिराद गोबाव जेलाव थानांगौ दा बे केसजों गोबां मानसिया जेल जानांदों आरो गोबां मानसि थानायाव बुख्रुब जादों नोंसोरनो 50-50 नांगौना होननानै बिदि एखेबारे बिखुं खावसे बुनानै बिराद बुग्लिनाय अयथासार कारेन्ट सक होनाय ओरैबायदि अयथासार बिदि खालामदों जेराव मेरावनो गावलाबायनाय बिदि माने गोबां माने बुथारनाय गावथारनाय एजिपिनि समाव जादों गेंरेप बुंखाबादियाव माने 10 जन गेंरेप आरो बागमारा बरपेटा सालबारि बेयावबो माने
12जन बर' आइजो गेंग्रेब जाबाय आरो बिदिनो गोबां माने जेरावबो न' बां सावनायबो जादों पुलिसफ्रानो न' सावनाय बै थाब्लिजरा फानबारि लेंखना बेफोर जायगायाव कुसुगावआव पुलिसफ्रानो न' सावदों बेबायदि गोबां अयथासार दा बेनो जोङो दुखु मोनो दा गोसोखाङो दा बिसोरनो जों जेबो होनो हायाखै जाय केस जादों जाय बुख्रु जादों बिसोर गावबा माने गावनि केपासिटिजों सोरबा हा फानदों सोरबा मोसौ मोसा फानदों सोरबा सना रुपा फानदों दा बिदिजों केस सालायदों गुवाहाटियाव टाटा केस सालायहैदों बेबायदि माने परिबेसाव जों नुबोदों जों रावबो जेबो हेल्प होनो हायाखै बेबायदि गोबां खस्थ' मोनबोदों दा आन्दलना बेनिफ्रायनो बे सुजित नार्जारि थैनायनिफ्रायनो माने बड'लेण्ड मुभमेन्टआ मोनसे ममेन्टामाव फैदों बिराद माने मानसिनि गेजेराव माने थैनो आंग्रोनाय गिनो रोङै बे भाबा फैदों बुंनो थाङोब्ला सुजित नार्जारिया जोंनो माने थैथां जुजिनायनि गोहोखौ बेनो होलांदों जोंनो हारिया देरसिन जानो हाया माने जिउआ देरसिन जानो हाया हारिनिफ्राय माने जों हारि दानांगौब्ला जों जिउ गारनांगोनबो बेबायदि मोनसे देरसिन बे भाबखौ जिउआ देरसिन जानो हाया हारि देरसिन बे भाबखौ सुजित नार्जारिया होलांदों आरो बेजों थैथां डु अर डाइ बे आन्दलनखौ बर'फोरनि समाव खालामनाय जादों सुजित नार्जारिखौ जिहेतु गिबि बर'फोरनि मुंख्लं